So hello guys, good morning बयनिसिमबो आरो बे इन्ट्र भिडिअखौथ' नायनानै बयबो मिथिखाबाय आरो टाइटेल आरो थाम्बनेलावथ' एसेबाबो नायनानै हमनानै मोनखाबाय आरोना दिनैनि भिडिअआ सोरनि सायाव दाखालि साननैसोथ' माने फेसबुकआव बिराद माने पस्ट होबाय दंमोन आरोना मानसिफ्रा माने खनजिथा बर'नि आरो माने थास' बिबारनि आरोना माने दा माने खनजिथा बर'खौथ' माने बयबो पस्ट होनायाव मिथिखादों माने खनजिथा बर'खौ मोनसे प्रग्रामाव लेंहरदों होननानै बिनिनो मोनसे आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर भिडिअखौ फुल नायबासो मिथिगोन आरोना माने खनजिथा बर'खौ माने प्रग्रामाव मा खालामदों सोर माने फुल नाय आरोना भिडिअखौ फुल नायबासो मिथिगोन आरोना बे भिडिअखौ आं बे फार्स्टआव माने ससे मोसानाय क्लिपखौ होनानै देखायदों आरोना लोगोफोर बिनिफ्राय नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायनानै लाग्रोदो आरोना लोगोफोर सोलो बिथांखौ जों गांसे आर'नाइ जोंनि खुंफुं आफादनिफ्राय बरायनाय जाबाय आखाइखौ दाहो गोबारै दे आरो बिथांनि वाइफखौबो लेकिन 1 सेकंड सरि हासबेन्डखौबो एसे दङब्ला गांसे आर'नाइजों जोंनि खुंफुं आफादा बरायनो आरो बिनि गेजेराव दंबावो जोंना दैदेन वारि कमेडियान एक्टर दैदेन वारि बिथांखौबो जोंनि खुंफुं आफादनि प्रेसिडेन्ट बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय नै जोंना खनजिथा बर'नि हासबेन्डआ नै बयबो आखाइखौ नाङा खनसेयाव नेक्स्ट बोसोराव आरो लोगो मोनबाय थागोन बे समाव दैदेन वारि कमेडियान एक्टर बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायनो नागिरदों बे समाव जोंनि खुंफुं आफादनि प्रेसिडेन्ट मिथिंगा बसुमतारीखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय आखाइखौ नाहामोन आरो बिनि उनाव दं जोंना खनजिथा बर'नि हासबेन्ड बिथांखौबो जोङो कालचारेल सेक्रेटारि बिरेन बसुमतारीखौ आं गुरै खावलायनाय जाबाय बयबो आखाइखौ नाहो नेक्स्ट बोसोराव आरो लोगो मोनबावगोन ठीक আছে रोजा रोजा साबायखर थाबाय बे समाव जों खनजिथा बर'खौ दोंसे गावनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय मोसानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय रोजा रोजा साबायखर थाबाय बयबो खनसे आखाइखौ बारै खेबो खबलाय गुरिया जोंनो बिदिखौसो नांगौ बे मोसानायनि जोबखांनाय लोगो लोगो जों सारखौ बिदाय होगोन बिनि उनाव सानैसो आलासि दंबावो दे बेलेग मबाइलजों बानायना हो आंनि मबाइलजों बानायना हो आइफननि जेगा गैयानो
आइफन सिख्लाफ्रा आइफन होनबा हाइ प्रेसार थाङोना नंगौना नङा सेंग्राफ्राथ' आइफनबाबो हाइ प्रेसार जाखाया अन्नानै सोरबा खनजिताखौ हेल्प खालामदो खनजितानिया जेंनानो मिलायासै सोरबा हरथ'दो मबाइला